हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअहाय बरायहरनाय थाबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना फैदों। ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड अब्ला नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजियो दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जायफोरा दासिमबो चेनेलाव गोदानै दं भिडिअखौ नायगासिनो अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअ मिउजिक भिडिअ आबुं बर' सावथुनफोरनि आपडेट होनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांग्रो मोननो हायो दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनै जों बर' आबुं सावथुननि सायाव नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना फैदों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर एमबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेला जों बर' आबुं सावथुननि पार्ट 7 खौबो रिलिज खालामना होबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि नायाखै अब्ला आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजोंबो नोंथांमोना भिडिअनि डिस्क्रिप्शनाव थांनानै नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बेबायदिनो माखासे फैनो गोनां पार्टफोरखौबो नायबावनो थाखाय नोंथांमोना एमबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै चेनेलखौ सापर्ट खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथांमोना फैनो गोनां माखासे पार्टफोरखौबो थाबैनो रिलिज खालामना होगोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' मोनथिखादोंआनो जानांगौ जों बे आबुं बर' सावथुनाव सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों। एक्चुअली लोगोफोर जों बेयाव गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों रेंकि, मिथुनराम आरो मोगथां दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोन भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदों अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब, भिडिअखौ लाइक आरो कमेन्टखौ खालामनो दाबाव दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बिदिब्ला जों माखासे नेक्स्ट पार्टखौ नायनो नेना थासैलाय दे लोगोफोर।